खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं आसाम नाङैनो दिनै गासैबो जिल्लायाव उन्दै बैसोआव हाबा लानाय आरो हाबा होनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ पक्स' आयेननि गेजेरजों आसाम पुलिसफ्रा हमनानै थानायाव लाबोदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै सानसेयावनो आयेन बेरेखायै उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ हाबा खालामनायनि दायाव गासै आसामाव 1280नि बारा सुबुंफोरा हमजाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर ओनसोलावबो गोबां सुबुंफ्रा हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लायावबो गासै 17 जन सुबुंफोरखौ हमदों होनना मिथिनो मोनदों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव 6 सुबुंफोरा फिसायफोर आरो 11आ नखरनि बिगोमाफोर होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं हाग्रा बिफाननि गोख्रों मिथिहोनाय। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय खराइबारि आरो दादगारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबना न' लुना थानाय सुबुंफोरखौ ओंखारफिननो खावलायदों हाग्रा बिफाना। मख'नो गोनांदि ओंखाराब्ला फैगौ 7 फेब्रुवारियाव हाग्रा बिफाननिफ्राय होखारनाय हाबाफारि लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सासे बर' सेंग्राखौ पुलिसआ खादों। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामनायनि दायाव टंला पुलिसआ सासे बर' सेंग्राखौ खाबाय। बेरगाव फिस्लाफारा गामिनि सेंग्राया होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै फुंनि 2 रिंगायाव टंला पुलिस बिफाना न'निफ्राय हमना लाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सेंग्राया दिनैनिफ्राय बे बोसोरफ्राम सिगां धेकियाजुलिनि सासे फरायफुनाय हिन्जावसाखौ हाबा खालामदोंमोन होनना मिथिनो मोनदों। हमजानाय सेंग्रानि मुङा बिलिफां बर' होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं चिरांनि बिजनि महकुमायाव उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि लानाय फिसायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरखौ हमनाया गासै 16 जन जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो बिजनि थानायाव 12, फानबारि थानायाव 2 आरो आमगुरि थानायाव 2 सुबुंखौ पुलिसआ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।